बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दिवाली जासिहरनाय थाबाय दा लोगोफोर जालांबाय थादो दा हेपि दिवालीया माबोरै जायो मोनायाव हा आसै आरो दुइता तिनतामान ज' आरो मा लेट आं खाबाय नोंखौ फुङाव सिखार होननानै दा नै सफैबाय ओइ जाहांबायलै जोंना थालिरा गायनाया नैबे हाबानांगौ नैबे हाबानांगोन नैखौ हादो ओमफ्राय बेवहाय खानांगोन होमबासो जागोन मोनायाव माबायदि जायो नायदो ओमफ्राय लाइट चार्ज होनोसै एसे लाइटफोर बांद्राय खम बाजेटनि लाइट साइट होनोसै ओमफ्राय दा कालेक्सन खालामनानै दोनखानोसै आरोना कालेक्सन लायनाय नङा कालेक्सन खालामनानै दोनखानोसै मैंने ऐसे वो ये वाला भी ठीक लगता है ऐसा हुआ ऐसे कीजिएगा ऐसे होना दे या ऐसे ऐसे देने से नहीं होगा ये साइड में जाएगा ना साइड में है हाँ ये यहाँ साइड में जाएगा ऐसा यहाँ क्या आएगा लाइट लाइट वो सब थोड़ा थोड़ा करेगा पे लाइट देना है बेखौ सिगां होबा मोजां जागोन ना जानो हागौ बेखौनो सिगां होनोसैलै गिदिरखौनो गिदिरनिफ्राय ओरै फिसा लांसै आरोना मिथिबाय गिदिरनिफ्राय फिसा लांसै बाबरे हेलो इसका भी यूट्यूब चैनल है वो रॉकेट वाला किधर है तेरा मुझे चाहिए एक पैकेट नहीं ऊपर जाता है ना उसको चाहिए हाँ मेरा भी यूट्यूब चैनल हाँ ठीक है हाँ अब इस तरह लगा जोर से बोलो हैप्पी दिवाली हैप्पी जोर से बोलो हैप्पी दिवाली अरे मेरे को तो माइक से करना पड़ता है हो गया ना मेरे को तो वॉइस ओवर माइक से करना पड़ता है लाइक दिस यू नो लाइक दिस हाँ अच्छा है मेरे कैमरे में वो हो रहा है मतलब कि वो कवर हो रहा है कौन सा वाला अरे मतलब कि वो ये दोनों छोटे हाँ तो मोजां बेटा देखो भाग रहा है ओरैलाय थागोन ओमफ्राय बावहाय बाथि थागोन आरोना ओरैलाय ओमफ्राय बावहाय बाथि यहाँ पर क्या थागोन यहाँ पर क्या लगा दिया ये लाइट लगेगा हो गया ना हाँ ठीक है और ये क्या है ये तो वो बाटी है बाटी है नकली बाटी इलेक्ट्रॉनिक हो गया स्टॉप कर दो कि ऑन हाँ ऑन नहीं ऑन था स्टॉप करना है क्या बेस्ट आरोना दा इसराबो होगासिनो जोंना फंबाया फानहैनोसै आरो हाबायानो हाबा दिनै बयनिबो न'खराव ना दिनै बयनिबो न'खराव हाबायानो हाबा आरोना लानायनि दा लानानै डाइरेक्ट लाबोखानोसै बाले खोथा गैया डाइरेक्ट लाबोखागोन थालिर गायनायजों बमा गावनायजों माथो ना डाइरेक्ट लाबोखागोन ओमफ्राय हेपि दिवालीनि माबा मोनसे इनफरमेसन हरगोन नामा लोगोफोरनो जाहाथे बयबो मोजाङै हेपि दिवालीखौ फालिनानै हगार हरनो हायो जानला माला बमा दागावलाबाय दुगाजों खुगाफ्राव दाला लाबायोबा माबा गुस्थिया जिजाना गुस्थिया जिलाबाय नामा औ हे माथो अखासो हाबायलै गायखाबाय बेखायनो बिदि अखा हानायाव बोरै जानांगौ जाखोलै अखा हाबा माथो बमानो गोमनाय नङा
ตะลู Worthless. awar piles ni kan Ayo, saya mau kau itu. ni moनसे bom माबा गाहरर रासिना Jahat ini mina. दा जोंनि गामियाव खामानि मावसिनायखौ जों एसे देखायनोसै आरोना जोंनि गामियाव मा मा मावगासिनो अखाबो दोमैलुलुलै बुझो दाबो जाया नामा Macam ni. अबेनि होनदों हिनजावा Tantangan apa? हिनजाव अबेनि होनदों Tunjuk apa sih? Tandai. गायखांबाय फांसेल' नामा न'आवबो जाखाबाय हिनजाव लाबोसिगोन दिनैनो ना Uri gainang ura, lain layakai. Lain deh bra, cuma yang mana? लाइट होनांगोन ना एसे ओमफ्राय बमाया गिदिर गिदिर बायनाङो Agak longsor kali. लोंनायावसो गारो एकदम लाइटआ ओमफ्राय Number 1. ए Interest sustu kara bi. बेनोथ' Agak sih. दा न'आबो जाखाबाय ओमफ्राय दा दिनै थालाय गायनायजों मोनायाव बमा गावनायजों हिनजाव लाबोनायजों Bomaखौबो बायाबा मडेल वाव जोंना एसे गोदान मडेल बानायदों दा मोनायावल' नायदो माबायदि जायो एकदम गामिखौनो एकदम जों होजोबसिगोन आरोना थालिरालाय थालिरा Kali tadi sih. अन दय लायनाया बायबाय दा नै गोदान मडेल Aideng. Semua aideng tuh ini aideng. माने ओरै साइडआव माबा जागोन आरोना बिबार मडेल जागोन रावबो दुनियाव बेबायदि बानायफेरनाय नुफेराखै दा एसे आल्ट्रा मडेल बानायगिरदों आरोना दा मोनायाव नायदो माबायदि जायो हेपि दिवाली माबाखौ रुपखौनोसिन आरोना Imrena boy sajainago. नि बिल्डिंखौ एसे ओरै साजायबा मोजां मोनलै दा नै मोनानि समाव बेबायदि नुयो आरोना लाइटजों दा बे जोंनि दा लाइट साइट होनानै दा मोनानि समाव बेबायदि नुबाय आरोना ओमफ्राय दा उल्था जाबाय आरो बे लाइटआ उल्था जादों बांद्राय मोजां बानाय साबनायासै नर्मेल लाइट होबाय आरोना ओमफ्राय ओरै बांद्राय खम बाजेटनि दिवालीनि थाखाय साजायनाय जादों जाबाय जोंनि माबा बियो बुंहरदो माबा बुंगोन नामा दिवालीनि थाखाय साजायथ'दों दा खारायथ'दों गाबोन बोखारथ'गोन गाबोन बोखारनांगोन ना बोखारनांगोन दा जों गामियाव माबायदि साजायदों बेखौ दा देखायलांसै लासै लांलांबाय थादो ओमफ्राय दा माबायदि नुदों जोंनिखौ नै बानायनायखौ एसे मोजां नुदोंबा कमेन्टफोर हरदो आरोना नायलांबाय था जोंनि न' खाथिनि हेमेस मा नामलाय हेमेस बसुमतारी ना दा नै हेमेस ओमफ्राय दा नै बे जाहैबाय नै जोंनि न' खाथिनावनो गेस बिलुन बानायबावदोंसो बरिया लाइक दिस लाइक आरो दंबावो र' देखायलांगासिनो like this मामु दा नैबे ओरै फैब्रा खाथियाव दा नैबे जाहैबाय बिथां मामुनि ओमफ्राय सोर बानायनायखौ नोंनि बाबा ओमफ्राय नों बाबाव थांखो मिथिया न'आव दं दा ओमफ्राय दा माबायदि नुदों एसे बुंहरदो माबायदि नुदों नोंथांमोना मोजां नुदोंबा कमेन्टआव फोरमायहरदो बिदिनोसै हेपि दिवाली बयनिसिमबो ना ओमफ्राय दा बेयाव लाइट साइट बानायनायाव बेसेबां खरसा थांनायखौ खोन्थादोब्रा दे आं मिथियालै बिफासो मिथिगोन बिफायानोथ' बबाव थांखो बहुद बुराय बानायदों नै बेवहाय जोंहासो नैबे ना एसे र' रिल्स लालायनोसै ना बेवहाय ना
बाय बाय आपको भी बताना आपको भी ये बताना काय मला कमेंट शेअर करना